गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङाव दङ झारखन्डआव नक्सल बेरेखा अपारेशनाव आसामनि क'क्राझारनि सिआरपिएफ कब्रा कामान्ड'आ मुंख्लं। क'क्राझारनि बिर फिसाज्ला सिआरपिएफनि 209 कब्रा बेटेलियननि कनस्टेबल प्राणेश्वर क'सआ 16 जुलाइ खालि झारखन्डनि बोकारो जिल्लायाव नक्सलिफोरजों गिख्रंथाव मोगा-मोगियाव जिउ खोमादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 33 बोसोर बैसोनि कामान्ड'आ नक्सल बेरेखा अपारेशनाव गोब्राबै जोखोम जादोंमोन आरो उनाव गोख्रै फाहामथाय होसेयावबो गुलि नांजानानै जिउ गोमायो। अदेबानि रैखाथि गोहोआ 5 लाख रांनि बान्थाजों लेङाइ ओनसोलारि कमान्डार गोजौ थाखोनि नक्सली दैदेनगिरि कुबर मांझीखौ फोजोबस्रांनानै मोनसे गिदिर जाफुंसारनाय मोननो हादोंमोन। बे अपारेशना नक्सली नेटवर्कखौ मोनसे गिदिर खहा खालामदोंमोन। मावख'गिरिफोरा क'चनि साहस आरो बिबाननि फारसे बाउसोमनायखौ गोसोखांनानै गोसो गोरबोजों मान बावो। ओनसोलाव आद्रा थानाय खैफोदफोरखौ फोजोबनो थाखाय आरोबाव नागिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ आसाम सोरखारा मुंख्लं जानाय सिआरपिएफ जवाननि नखरनो 50 लाख रांनि अनसुंथाइ आरो साख्रि फोसावदों। सासे मुंख्लं जोहोलावफोरनो गोसो गोरबोनिफ्राय मान बावनायाव आसाम सोरखारा झारखन्डआव नक्सलिकफोरजों एनकाउन्टाराव जिउ खोमानांनाय सिआरपिएफ रौनिया प्राणेश्वर क'सनि नखरनि सोद्रोमानो 50 लाख रां अनसुंथाइ आरो सोरखारि साख्रि फोसावदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि बिथोननि उनाव केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ क'क्राझाराव क'चनि न'आव थांनानै दुखु फोरमायो आरो सरकारनि हेफाजाब होयो। मन्थ्रिया दुखुथिया नखरखौ खोथा होदोंमोन दि रायजोआ मुंख्लंफोरनि नखरफोरजों गोख्रोङै गसंफादों। सोरखारनि खान्थि बादिब्ला डिउटियाव मुंख्लं जानाय रौनियाफोरनि नखरफोरा 50 लाख रां आरो साख्रिनि खाबु मोनो। बे आगानखौ गुवारै बाख्नायनाय जादों आरो प्राणेश्वर क'च बायदि गिनो रोङि सुबुंफोरनि थाखाय सनमान महरै नायनाय जादों। थामथि खौराङाव दङ बङाइगावआव गोबां अखा हाबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। 16 जुलाइ खालि आसामनि बङाइगाव जिल्लायाव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव 52 बोसोर बैसोनि प्रभात रय मुंनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथाया रोजा अखा हानाय समाव सारकला गामियाव जादोंमोन। जायगानि सुबुंफोरनि बादिब्ला बङाइगावआव गोबां साननिफ्रायनो अखा हाबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दं, जायनि जाहोनाव बेफोरबादि जाब्रबथायनि खैफोदा बांगासिनो दं। खौरां मोननाय बादिब्ला रयआ बायजोआव दंमोन जेब्ला सारअन्थाइ गोग्लैदोंमोन। हरखाब गोनांथि हानजाफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सह'खौ पस्टमर्टमनि थाखाय बङाइगाव सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरो। बिबानगिरिफोरा थागिरिफोरखौ बारहुंखानि समाव न' सिङाव थानो आरो सांग्रां थानो बोसोन होदों, मानोना फैबाय थानाय समाव बांसिन अखा आरो सारअन्थाइ गोग्लैनायनि आसा दं। ओनसोलाव आरोबाव दुखुनांथाव जाथायफोरखौ होबथानो थाखाय रैखाथि राहाफोरनि सायाव नारसिननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ जाख्ल'नायनि थाखाय आसामनि सुबुंफोरा हिमन्त बिश्व शर्माखौ जेलाव दैथायहरगोन। बे बाथ्राखौ बुंथिदों राहुल गान्धी। कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीनि आसाम दावबायनाया आसामनि राजखान्थिखौ दुंहाव खालामदों, मानोना गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बेखौ गोख्रोङै हेंथा होदों। कंग्रेसनि मोनसे मेलाव राहुल गान्धीया दाबि खालामदोंमोन दि हिमन्त बिश्व शर्माया जेलाव थांनांनो हागौ, जायनि उनाव शर्माया राहुल गान्धीखौ थांखिनानै बुंदोंमोन। बुधबाराव कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीया दाबि खालामदोंमोन दि आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया गावखौ राजा मानियो, नाथाय रायजोनि सुबुंफोरा बिथांखौ जाख्ल'नायनि थाखाय जेलाव दैथायहरगोन। गिबि मन्थ्रिया गिदों। बिथाङा मिथिगौ दि गिनो रोङै कंग्रेस मावथिफोरा बिथांखौ जोबथेसालियाव दोनगोन। राहुल गान्धीया बेखौबो बुंदोंमोन दि आसामनि गिबि मन्थ्रिया भारतनि बयनिख्रुइबो बांसिन अनागार गिबि मन्थ्रि आरो दान्दिसे समनि गेजेरावनो कंग्रेसनि सिंहआ बिथांखौ जेलाव दैथायहरगोन। दिनैनि बे मेलाव राहुल गान्धीया गिबि मन्थ्रिखौ बेबादि नोजोर होनायखौ लानानै हिमन्त बिश्व शर्माया दुखु मोनदोंमोन। कंग्रेस दैदेनगिरिनि मोनफ्रोम बिबुंथिनि फिननाय होनानै बिथाङा मोनसे एक्स हेन्डेलआव बुंदोंमोन। आसामाव कंग्रेसनि मेलाव बेरेखा हान्जानि दैदेनगिरि राहुल गान्धीया बुंदोंमोन दि बेखौ लिरनानै ला, हिमन्त बिश्व शर्माखौ थारैनो जेलाव दैथायहरनाय जागोन। राहुल गान्धीया आसामाव बेखौ बुंनोल' फैदों, नाथाय बे दैदेनगिरिया बावबाय जानांगौ दि बियो गावनो गोबां दाय गोनां केसफोराव जामिनाव दं।
श्री शर्माया बेखौबो बुंदोंमोन हामलायनाय सानसेनि थाखाय आसामनि आलासि सिबिनायखौ रंजा। बे मेलाव राहुल गान्धीआ अजद होदोंमोन दि बिसायख'थि आय'ग आरो बिजेपिआ जयै खामानि मावगासिनो दं। बिथाङा दाबि खालामदोंमोन दि बिजेपिआ महाराष्ट्र बिधान सभा बिसायख'थि फारिलाइ सोदांनायखौ रिगिं खालामनानै देरहादोंमोन। बिहाराबो बे रोखोमसे सोलोखौ बाहायदों आरो आसामावबो बेबादिनो खालामगोन। जों सांग्रां जानांगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ डिमा हासावनि हेंग्रामाव गिख्रंथाव हा गिसिखानायाव सासेनि जिउ खहा आरो साबाया जोखोम। आसामनि डिमा हासाव जिल्लानि माहुर पुलिस थानानि सिङाव थानाय हांगम गामियाव 10 जुलाइ खालि मोनसे गिदिर हा गिसिखानायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो 7 सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथाया ओनसोलाव अखा हाबाय थानायनि जाहोनाव जादोंमोन, जायनि जाहोनाव हाब्रु आरो दाखोर दालाफोरा गोबां गोग्लैदोंमोन। रैखाथि हानजा आरो जिल्लानि मावख'गिरिफोरा गोख्रै जथाय जायगायाव सौहैयो आरो जोखोम जानायफोरखौ खाथिनि सावस्रि मिरुफोराव दैथायहरो। गासैबो 7 गोब्राब थासारियाव दं। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो रोखा खालामनाय जायाखै। बिबानगिरिफोरा रैखाथि हाबाखौ फोजोबबाय आरो थासारिखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं, मानोना बांसिन अखाया हाजोआरि ओनसोलफोराव आरोबाव खैफोदनि जाहोन जानो हागौ। खहानि बिजिरनाया सोलिगासिनो दं आरो थाबैनो गोबां आपडेटफोर फैगोन होनना मिजिंथिनाय जादों। 6थि खौराङाव दङ बिजनीआव एसएसबीनि पुलिसनि जथाय अपारेसन खालामबाय थानाय समावनो न'आव बानायनाय सिलाइजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो मोननाय जादों। 42 बोसोर बैसोनि सुजित दासखौ 15थि बेटेलियन एसएसबीआ जायगानि पुलिसजों लोगोसे काजलगावनि धला केम्पनिफ्राय सिग्रोमनाय समाव हमनो हायो। बिथांनि न'आव नागिरनाय समाव मावख'आरिफोरा जायगायाव बानायनाय गंसे गावग्रा हाथियार, गं 10 बियारनि बथल आरो गं 25 बथल जौ जब्द खालामदोंमोन। जिउ राहाजों सासे फिसा गलादार दासखौ जायगायावनो खानाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा जाथायखौ नायबिजिरगासिनो दं। 7थि खौराङाव दङ हाग्रामा महिलारीनि बिपिएफ दोलोनि मासिया आथिखालाव लाथिख'। उर्खाव गोरा ब्रह्मआ बे बाथ्राखौ बुंथिदों। दोलोआ फैबाय थानाय बिटिआर काउन्सिल बिसायख'थियाव कक्राझार जिल्लायाव मोन 12 गौथुमारि बियाबफोरखौ आवग्रिनो थांखिजों मिशन कक्राझार हाबाफारि जागायदों। थांनाय काउन्सिल बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ कक्राझार जिल्लानि मोनसेल' बियाबखौ आवग्रिनो हादोंमोन। बेनिखायनो मिशन कक्राझारनि बाहागो महरै दिनै फैबाय थानाय काउन्सिल बिसायख'थियाव मोन 12 बियाबखौ आवग्रिनो थाखाय 1 नं परबतजरा परिषद बियाबनि काजोगाव कमिउनिटि बिल्डिंआव मोन 10 प्राइमारि कमिउनिटि दोलोनि मावथिफोरजों मोनसे सावरायलायनाय जथुम खुंदों। आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। फारसेथिं सानजा कक्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारीजों लोगोसे काउन्सिल रिअ' नार्जारि आरो दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोरा जर'खा आलासि महरै बाहागो लादोंमोन। केबिनेट मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोनसे मोगा-मोगियाव बुङो दि होखारजानाय नखरफोरखौ थार अनसुंथाइ होनानै फिन थांना थाफिननांगौ आरो सोरखारा थारैनो बेबादि खालामगोन। फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ गोबांसिन मोन 7 मासि देरहानो हागौ, नाथाय इउपिपिएल नायदिङो दि दोलोआ मोन 18 निफ्राय 22 मासि देरहानो हादोंमोन। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि बिजेपिआ माखासे अनजिमा मोनगोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।